खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ सोनाब बंगआव बे बोसोराव निपा भाइरास थामहिनबा NIV सन्देरनायजों गिबि थैनायनि खौरां मोननाय जादों। 11 जानुवारि खालाराव देहा फाहामसालियाव थिसनजानाय सासे नार्सआ बृहस्पतिबारखालि एबा मैया रायजोनि देहा फाहामसालियाव रुंसारि जायो होनना रिपर्टआव फोरमायदों। थांनाय 11 जानुवारि खालि नेशनेल सेन्टार फर डिजिज कन्ट्रल NCDC आ फोरमायनाय बायदिब्ला जिउ गोमानाय सुबुंजों लोगोसे सानै नार्सफोरा निपा भाइरासजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन। 11 जानुवारि 2026 खालाराव सोनाब बेंगलनि रिपर्टनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला निपा भाइरास पजिटिभ केसफोरनि गेजेराव सासे नार्स जाय गोब्राब लोमजानानै दंमोन आरो इन्टेन्सिभ मेडिकेल केयार लागासिनो दंमोन। मैया बै देहा फाहामसालियाव कार्डिक अरेस्टनि जाहोनावनो बिथाङा रुंसारि जायो, जेराव बिथांखौ फाहामथाय होनाय जादोंमोनब्लाबो बिथांखौ लाखिनो हायाखिसै। मख'नो गोनांदि बे मोननै केसनि रोखा जानायनि उनाव सावस्रि बिफाना सोनाब बेंगल सोरखारजों खाथि सोमोन्दो लाखिनानै थि खालामनाय नेमखान्थिफोरखौ नोजोर होनानै गोख्रैयै रायजोआरि सावस्रिफोरखौ गोख्रों मावफुंदों। निपा भाइरासजों रोखा जानाय बेरामिफोरजों सोमोन्दो थानाय गासै 196 सोमोन्दो गोनां सुबुंफोरखौ सिनायथिनाय जादों, संदाननाय जादों, नोजोर होनाय जादों होनना रिपर्टआव फोरमायदों। मिरु आरो हादोरसा सावस्रि एजेन्सिफोरनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों नायबिजिरनायखौ बांहोनाय जादों, जायनि गेजेरजों केसफोरखौ थि समाव होबथानो हायो होनना बेखौ आन्दाज खालामदों। बलिउडनि कमेडियान फावखुंगुर राजपाल यादवखौ जानो हागौ बयबो मिथिगौ। बलिउड सावथुन मुलुगनि मोनफ्रोमबो फावआव नायगिरिफोरखौ मिनिहोनो हाग्रा गोबां नायथावना फाव खालामगिरि थामहिनबा फावखुंगुरा गावनि केरियाराव मोन 214निबो बांसिन सावथुनफोराव फाव खालामखांबाय। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि दायो बे फेस्ला फावखुंगुरा खैफोदाव गोग्लैदों, जेराव फावखुंगुर राजपाल यादवआ जोबथेसालियाव गावखौ गथायनो गोनां जादों आरो बिथांखौ दासान्दि दिल्लीनि तिहार जेलावनो जोबनानै दोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांनि थांनाय सानखालि बेल हियारिं जानो गोनांमोन, नाथाय बिथांनि बेलखौ रेजेक्ट खालामो। बेराफारसेथिं राजपाल यादवखौ हेफाजाब होनो थाखाय बलिउड सावथुन मुलुगनि गोबां मुंदांखा फावखुंगुरफोरा सिगांबोदों। गिबियाव सनु सूद, बेनि उनाव सलमान खान, अजय देवगन, वरुण धवन, गुरु रनौतआ आरो लोगोसे गोबां स्टारफोरा बिथांखौ मदद होनो थाखाय ओंखारबोदों। मख'जाथावदि बलिउडनि फावखुंगुर राजपाल यादवआ चेक बाउन्सनि मोनसे केसआव दिल्ली गोजौ बिजिरसालिनिफ्राय रोखा बिथोन मोननानै जेबो राहा गैयैनि जाहोनाव जोबथेसालियाव गावखौ गथायनो गोनां जादोंमोन। थांनाय माखासे बोसोर सिगां मुराली प्रजेक्ट प्राइभेट लिमिटेडनिफ्राय 5 कौटिसो रां बिथाङा दाहार लादोंमोन। बेनि उनाव माखासे कम्पानिनिफ्रायबो बिथाङा रां दाहार लादोंमोन। कम्पानिनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला यादवआ रांखौ सुख'नो थाखाय गोबां चेक होदोंमोन, नाथाय गासैबो बाउन्स जादोंमोन। बेनि उनाव मुराली प्रजेक्ट प्राइभेट लिमिटेडआ राजपाल यादवनि हेंथायै चेक बाउन्सिं केस होयो आरो बिथांखौ दायनिगिरि खालामनानै जोबथेसालिनि साजा होनाय जायो आरो बिथाङा 9 कौटि रांनि केलेंकारियाव गोग्लैयो होनना रिपर्टआव फोरमायदों। धेमाजि जिल्ला इन्टिग्रेटेड चाइल्ड डेभेलपमेन्ट प्रजेक्टनि सिङाव अंगनाबादि मावथि आरो हेफाजाबगिरिफ्रा बृहस्पतिबाराव मोनसे हेंथा सोमावसारनाय हाबाफारि लादों। बिथांमोना मावदांसा बेरेखा मावदांसाफोरनि आयेनखौ बोखारनाय, अंगनाबादि मावदांसा हेफाजाबगिरिफोरखौ सोरखारि मावफारिया महरै गनायथि होनाय, अंगनाबादि मावदांसा हेफाजाबगिरिफोरनो दान बान्थानि सोलाय मजुरि होनायनि राहा खालामनाय, अंगनाबादि मावथिफोरनो ट्रेड इउनियन मोनथायखौ गनायथि होनाय आरो 50 बोसोर साख्रि मावनायनि थाखाय खौसेथि गथ'सा जौगाहां मावथांखिखौ नांगौ बादि गनायथि होनांगौ होनना दाबि खालामदों। धेमाजि इन्टिग्रेटेड चाइल्ड डेभेलपमेन्ट प्रजेक्टनि सिङाव अंगनाबादि मावथि आरो हेफाजाबगिरिफ्रा बेफोर दाबिफोरखौ दैखांनो थाखाय मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लादों। आखायाव बेनार, पस्टार आरो प्लेकार्ड लानानै आरो जोंनि दाबिफोरखौ सुफुंथारनांगौ होनना बायदि स्लगान होनानै बिथांमोना धेमाजि जिल्ला थाना तिनिआलियाव थानाय 15 नं माहारियारि राजा लामा सेराव धरनाखौ होयो आरो नल'निपाम हाथाइनि साखाथियाव धरना होनायखौ फोजोबफैयो। हाबाफारिनि जोबनायाव नल'निपाम हाथाइनि खाथियाव मोनसे हेंथा जथुमाबो खुंनाय जायो होनना मिथिनो मोनदों। सानब्रैनि हाबाफारिजों समायना रमायनायै खुंफुंजागासिनो दङ जारिमिनारि संकश खेराइ फोरबोआ। गुबुन गुबुन बोसोरनि बायदिनो देग्लाय बोसोरावबो सोलिफु फेब्रुवारि दाननि 11 खालारनिफ्राय जागायनानै फैगौ 14 फेब्रुवारि खालारसिम सानब्रैनि हाबाफारिजों समायना रमायनायै खुंफुंजागासिनो दङ।
भारत आरो भुटान सिमा ओनसोल चौधुरी घाटनि जारिमिनारि संकोच खेराइ फोरबोआ दासान्दि खुंफुंजागासिनो थानायखौ मिथिनो मोन्दों। गुबुन गुबुन हाबाफारिजों लोगोसे मैया फुंबिलियाव गुबुन गुबुन जिल्लानि थान्दै बिथांमोनखौ नाजावनानै लानायजों लोगोसे बेलासि समाव मोनसे बुलुर बादायलायनाय खुंफुंनाय जादोंमोन। बे बुलुर बादायलायनायखौ गसाइगाव ओनसोलनि समाज सिबियारि एबा फालांगिरि सागर बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होदोंमोन। गुबुन फारसेथिं दिनै थामथि सानखालि फुंबिलियाव बाथौ आफादनि गुबुन गुबुन जिल्ला कमिटिनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिजों लोगोसे फुंबिलि 11 रिंगा जानाय लोगो लोगो मोनसे गेवलां मेल जागोन। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारियाबो बाहागो लागोन होनना मिथिनो मोन्दों। आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय हारिनि अलखद समाव हारिखौ रैखाथि होनो थाखाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय एनडिबिनि सासे मैखोम दैदेनगिरि बयजोंबो सिनायजानाय एबा मिथिजानाय जि बिदाय आरो प्रकाश नार्जारिनि जयै मोनसे सावगारि सेबखांनायखौ मोखां बिजाबाव नुनो मोन्दों, जेराव मोखां बिजाबाव फोसावनानै होनायखौ नुनो मोन्दों। नाथाय बे पस्टआ गोदान नङा, जेराव थांनाय माखासे बोसोर सिगां बारग' एनडिबि जि बिदाय आरो इउटुबार प्रकाश नार्जारिया जयैनो सावगारि लानायखौ एबा जयैनो सावगारि सेबखांनायखौ फेसबुकनि गेजेरजों थामहिनबा प्रकाश नार्जारि गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों पस्ट खालामदोंमोन। गोबाव सम सिगांनो पस्ट खालामनाय बे सावगारिया फिन आरोबाव समाजारि बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोन्दों। आथिखालाव बर' समाजाव मानसि गोमानाय, हाबा जाखानाय, गथ' गथाय, फिसाय गोनांखा बर' आइजोआ गावनि न'खर गारनानै खारनाय, गावनि आंगो फिसायखौ थगायनानै गुबुन सेंग्रा एबा गुबुन हाबा जाखानाय मोजां मोननाय हौवाजों बबेयावबा खारखुमालांनाय जाथाया दिनैनि दिनाव गोदान बाथ्रा नङा। गोबां समफोरावनो बर' समाजाव गले गले खारनाय जाथाय एबा गोमानाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबायदिनो फिन आरोबाव चिरां जिल्ला बिजनी सानजा पस्लाबारि गामिनि बिलिफां बसुमतारीनि अनजालि बिसि आसा बसुमतारीया 2 दाननि उन्दै फिसाजो गथ'खौ लोगोआव लाफानानै गुबुन हौवाजों खारनानै बबेबा दंहैयो। चिरां जिल्ला बिजनी महकुमा बर' बाजार थाना सिंनि सानजा पस्लाबारि गामिनि मुस्रि बिलिफां बसुमतारीनि बिसि आसा बसुमतारीजों लोगोसे उन्दै फिसाजोखौ लानानै बहाबा गोजान जायगायाव दंहैयो होनना दुखुजों फिसाय बिलिफां बसुमतारीया फोरमायदों। लोगोसे फिसाया मेगनाव मोदै लानानै थाबैनो न' फारसे फैफिननो थाखाय गावनि बिसिखौ खावलायहरदों आरो सोरबाफोर मिथियोब्ला एबा बहाबा नुसनबायोब्ला खौरां हरनो थाखाय 9101729082 नङाब्ला 8099732599 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनानै खिन्थाहरनो खावलायदों। एयार इन्डिया AI-171 बिरखंनि जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंफोरनि न'खरनो जोबथा खहा सुफुंनायनि राहा जागायदों। बे रादायजों लोगोसे जाय सुबुंफोरा रांखौ नाजावनो गोसो दं बिथांमोना बे बिरखंआव एबा बे गिख्रंथाव बिरखं जाब्रबथायनि सोमोन्दै एयारलाइन, गुबै आगजु बानायग्रा एबा सोरखारि एजेन्सिफोरनि बेरेखायै इयुनाव जेबो दाबि खालामा होनना रोखा खालामनांगोन। टाटा ग्रुपनि बिगोमा एयार इन्डियाया 25 लाख रां अनसुंथाइ होगोननि राहा लागासिनो दं। जुदि जोबथा खहा सुफुंनायनि बिबाङा 25 लाख रांनिख्रुइ खम जायो अब्ला बै न'खरनो 10 लाख रां आरोबाव होनाय जागोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि भारतनि मोनसे गिख्रंथाव आरो गाज्रिसिन बिरखंनि जाब्रबथाय जाय बिरखंनि जाब्रबथाया जादोंमोन 2025 नि 12 जुन खालाराव, जेराव 241 दावबायारिफोरजों लोगोसे गासै सा 260 सुबुंफोरा जिउ गोमानो गोनां जादोंमोन। जेब्ला 12 जुन 2025 आव आहमेदाबादनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगोनो टेक अफनि दसे समनि उनावनो एयार इन्डियानि बइं 787 अपारेटिं फ्लाइट AI-171 आ जाब्रबथायाव गोग्लैदोंमोन। बृहस्पतिबाराव एयार इन्डियानि फारसेनिफ्राय बुंनाय बायदिब्ला न'खरफोरनो होनाय जोबथा अनसुंथाइखौ थि खालामगासिनो दं आरो मोजां आरो आयेन बादियै होनाय जागोन होनना रिपर्टआव फोरमायदों। थांनाय सानखालि क'क्राझार मोब्लिब मावथिफोरा हादोरनाङै सोमावसारनायखौ हेफाजाब होदों। बृहस्पतिबारखालि एबा मैया मिरु ट्रेड इउनियन आरो मिरु गौथुमफोरनि खावलायनायाव हादोरनाङैनो सरासनस्रा धरना बन्द हाबाफारि लादों। बेबायदिनो हादोरजों लोगोसे क'क्राझारनि गासैबो मोब्लिब मावथिफोराबो सोमावसारनायनि हाबाफारिखौ मावफुंदों। मोब्लिब मावथिफोरा गुबुन गुबुन दाबिफोरखौ नोजोर बोनानै बे सोमावसारनायखौ खालामदों। गुबैयै मोब्लिब मावफारिया गथुमा 3थि आरो 4थि थाखोनि साख्रि आवलाफोरखौ प्रमोशन होनाय, APDCL नि मावफारियाफोरखौ APDCL
आरो APDCL बादि बोसोरसे सम आनजाद नायनाय, आद्रा थानाय रांखौ हगारनाय, गोदानै थिसनजानाय लिब नेमफोरखौ बोखारनाय, सिबिथायनि नेमखान्थिफोरखौ मावफुंनाय, अरायथा नङै मावफारियाफोरनि थाखाय अरायथा थिसननाय, NPC-खौ फोजोबनायनि दाबिफोरखौ लानानै सानसेनि सोमावसारनाय हाबाफारिया जानानै थाङो होनना मिथिनो मोन्दों। सा-सानजा भारतआव फालांगि जौगाथाय आरो रांखान्थियारि जौगानायाव मख'जाथाव बिहोमा होबोनाय थुलुंगागिरि, प्रफेसनेल आरो गुबुन गुबुन आफादफोरखौ मान होनो थाखाय खुंनाय राइजिं नर्थ इस्ट बिजनेस एक्सेलेन्स एवार्ड 2026 हाबाफारिखौ बावैसो सान सिगां खुंफुंनाय जादोंमोन। गुवाहाटीनि रेडिसन ब्लु हटेलाव खुंफुंजानाय बे हाबाफारिया सा-सानजा ओनसोलाव थुलुंगागिरि, गोदान दिहुनथाय आरो दैदेननायखौ बिथा खालामनानै फालिनाय जायो होनना रिपर्टआव फोरमायथिदों। बे हाबाफारियाव फावखुंग्रि बरसारानि बिसया देंखोगिरि दिप्लिना देखा बिथांजोमोना गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियावनो आसाम, मेघालय, अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा, मणिपुर, मिज'राम, नागालेण्ड आरो सिक्किमनि जाफुंसार फालांगिरि आरो दैदेनगिरिफोरखौ हांख्रायनाय जादों आरो बिथांमोनखौ बरायदों। बे हाबाफारियाव बिबुंथि लाखिनानै अयाज महम्मद बिथाङा बुङोदि सा-सानजा हादोरा एन्टारप्रेनारशिप आरो रोंग'थिनि मोनसे गोख्रों मिरु महरै जौगाबोदों। बे हाबाफारिनि गुदि थांखिया जादों मोनसे गिदिर प्लेटफर्माव मोननांगौ सिनायथि, फोथायजाथाव आरो नुथाय। बे हाबाफारियाव गासै 52 थुलुंगागिरि, रोंग'थि गोनां आरो सुबुंफोरखौ गुबुन गुबुन थाखोआव मान बावनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। थारैनो फैबाय थानाय समाव भारत हादोरावबो वाट्सएपआ बन्द जागोन नामा? सोरखारा बे बेलायाव गोख्रों बिथोन होदों। बे समावनो सोरखारा लासै लासै वाट्सएप आरो टेलिग्रामनि गुबुन गुबुन सिबिथायफोरखौ बन्द खालामबाय, जायनि जाहोनाव लाख लाख सुबुंफोरनि जिउआव गोबां सोलायनाय फैदों। नाथाय वाट्सएपखौ बन्द खालामनायनि बिथोनखौ जोंनि हादोरनि सोरखारा होआखै, नाथाय रासिया आरो आमेरिकाया फोसावदों। थारैनो रासिया आरो आमेरिकानि कम्पानिफोरनि गेजेराव दुंहाव थासारिया थाद'नाय गैयै बांबोगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। वाट्सएप फारसेनिफ्राय बुङोदि रासियाया गावनि सिबिथायखौ आबुङै होबथागासिनो दं। माखासे वाट्सएप सिबिथायफोरखौ रासियायाव सिगांनिफ्रायनो बन्द खालामनाय जादों आरो बावैसो सिगां जायगानि खौरांफोरा फोरमायदों दि बेयो दा आबुङै बन्द जाबाय। बेनि सिगां रासियानि कमिउनिकेशन वाचडग रसकमनादजरा अनलाइन डाइरेक्टरनिफ्राय वाट्सएपखौ बोखारनायनि बाथ्रा फोसावदोंमोन। इउक्रेनजों दावहा जागायजेननायनिफ्रायनो रासियाया आमेरिकानि कम्पानिफोरनिफ्राय गोजान जानानै थाबोदों होनना रिपर्टआव फोरमायदों। थारैनो बिटिसिआव मा जानो थांगासिनो दं? गोबां समफोरावनो दुखुनांथाव जाथायफ्रा बिटिसिआव जागासिनो थानायखौ नुनो मोन्दों। थांनाय माखासे दान सिगाङावबो बिटिसिआव बर'खौ इनायै बुथारनाय जाथाय, सावथाल आरो बर' दाङाबाजि जानाय, बिटिसि सेक्रेटारिखौ गाग्लोबनाय जाथायफ्रा जादोंमोन। दायो फिन बाक्सा जिल्लायाव आयेन बेरेखा दंफां गारिनि सौग्रावनायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो 2 सुबुंनि गोब्राब जोखोम जादों। बाक्सा जिल्ला बागानपारा जपादंआव बुधबारनि हरनि 11 रिंगायाव आयेन बेरेखायै फालांगि खालामनो लाबोनाय गंसे दंफां गारि बलेर' पिकआप गारिया सौग्रावनानै सासे बर' सुबुंखौ जायगायावनो जिउ फोजोबो आरो 2 सुबुंखौ गोब्राब जोखोम खालामो। जिउ गोमानाय सुबुंखौ जपादं हालामनि 3 नं मणिपुर गामिनि सन्तला ब्रह्म होनना मिथिनो मोन्दों। बे दुखुनांथाव जाथाया नखरजों लोगोसे ओनसोलावनो दुखुनि थासारि लाबोदों। बे दुखुनांथाव जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला बाक्सानि जपादंआव जोबोर गोख्रै सिखावै दंफां लाबोनाय गारिया थामहिनबा बलेर' पिकआप गारिया गंसे बाइकआव सौग्रावलायो आरो सन्तला ब्रह्मआ जायगायावनो जिउ गोमायो आरो गोब्राब जोखोम जानाय गुबुन 2खौ देहा फाहामसालियाव दैथायहरो होनना मिथि मोन्दों। AS28G2392 नम्बरनि बाइकआव AS01JC9367 नम्बरनि सिखावै दंफां लाबोनाय बलेर' पिकआप भेननि सौग्रावलायनायाव जायो बे जाब्रबथाया। जाब्रबथाय जानायनि उनाव सिखाव दंफां फालांगिजों लोगोसे गारिनि ड्राइभारा खारखोमालाङो होनना सुलुङाव फोरमायदों। जाब्रबथाय जानाय जाथायथिलियाव बाक्सा पुलिसनि हान्जाया नुजाथिनानै संदाननाय हाबाफारिखौ जागायो आरो गोथै सहखौ पस्टमर्टेम आनजादनि थाखाय दैथायहरनाय जायो होनना मिथिनो मोन्दों। सा-सानजा भारतनि गासै मोन 8 रायजोनि बिधानसभानि बुंथिगिरिफोरनि CPA जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय सावराय मेल लादों। मख'जाथावदि तामुलपुर जिल्ला गरेस्वरनि सुक्लायाव सानसेनि हाबाफारि लानानै सा-सानजा भारतनि मोन 8 रायजोफोरनि बिधानसभानि CPA मावफुं आफादनि जथाय जथुम्माखौ सरासनस्रायै आसामाव खुंबोबाय थानाय बायदिनो गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड ओनसोलाव मावफुं मेलाव खुंनो थि खालामनाय जादों।
सानसेनि हाबाफारि लानानै CPA मावफुं मेलखौ तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय गरेस्वर सुक्लाय सेरफांनि जाब्रांपारा गामियाव एबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा गामिनि न'आवनो CPA मावफुं मेला जानानै थाङो। गिबियावनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि, नागालेण्ड आयेन आफादनि बुंथिगिरि श्री सारिंगायन लंकुमेर, मेघालय आयेन आफादनि बुंथिगिरि थमास ए सांमा, अरुणाचल प्रदेश आयेन आफादनि बुंथिगिरि तासाम पंटे, मणिपुर आयेन आफादनि बुंथिगिरि टकसं सयत ब्राता सिंह, सिक्किम आयेन आफादनि बुंथिगिरि मिंमा नबर सेप्रा, त्रिपुरा आयेन आफादनि बुंथिगिरि राम प्रसाद पाल, मिजोराम आयेन आफादनि बुंथिगिरि लाल बियाग जामा, लोगोसे नागालेण्ड आयेन आफादनि लेङाइ बुंथिगिरि एड ताइह इहाद, मेघालय आयेन आफादनि बुंथिगिरि लिमिसन डी सांमा, अरुणाचल प्रदेश आयेन आफादनि लेङाइ बुंथिगिरि कारदु नाइजर, सिक्किम आयेन आफादनि लेङाइ बुंथिगिरि राजकुमारा दापा, मिजोराम आयेन आफादनि लेङाइ बुंथिगिरि लालपाम किमाजों लोगोसेनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि थामहिनबा लेङाइ बुंथिगिरि डक्टर नमल ममिनजों लोगोसेनो आसाम आयेन आफादनि सेक्रेटारि आरो गोबां मावफारियाफोरा बाहागो लादोंमोन। आसाम बिधानसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैगासिनो दं। बेबादि समावनो नुनो मोननाय जादों दि गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि आरो मावथि फारियाफोरा गाहाय आसामनि धुबुरी जिल्लानि मोनबा बिधानसभा बियाबफोराव गुबैयै धुबुरी, गौरीपुर, गलगगन्ज, बिरसिंजारुवा आरो बिलासिपारायाव दासान्दि गोबां बिसायख'थि फोसावदिंगासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। 2026 एबा बैथि बोसोर 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिनि साना लासै लासै खाथिनिफ्राय खाथिसिन सफैनाय लोगो लोगोनो हादोरसानि गं 126 बियाबफोरनि गेजेराव मोनसे धुबुरी जिल्लानि मोनबा बिधानसभा बियाबफोरखौ लानानै गुवारै सावरायनाय जानायखौ नुनो मोनदों। बिसायख'थि बियाबफोरखौ फिन सिमा दाखांनायनि उनाव गोख्रोङै बिसायख'थि फोसावदिंगोन होनना रिपर्टआव फोरमायदों। धुबुरी जिल्लानि तामारहाटनि मतेरजाराव दिनै फुंनि समाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। धुबुरीनि कलगगन्जनिफ्राय क'क्राझार जिल्लानि श्रीरामपुरनि फारसे फैबाय थानाय गोख्रै खारनाय डाम्पार गारिया उल्था फारसेनिफ्राय फैनाय गंसे दावबायारि इ-रिक्साखौ गाज्रियै सौग्रावो। डाम्पारनि सौग्रावनायनि जाहोनाव अनिल मालाकार मुंनि सासे दावबायारिया जायगायावनो जिउ गोमायो। बे समावनो इ-रिक्सा सालायग्रा काइबार शेख, जायखौ बेक्कु होननाबो मिथिनाय जायो, बिथांखौ गोब्राब हालोदाव देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। खौरां मोननाय बायदिब्ला थैनाय अनिल मालाकारनि न'आ कलगगन्ज पुलिस थानानि सिङाव थानाय मतेरजारनि आमतलायाव। इ-रिक्सा सालायग्रा काइबार शेख उर्फे बेक्कुखौ जायगानि सुबुंफ्रा लोगो लोगो मतेरजार आइडियल हस्पिटालाव लानानै थाङो, नाथाय बिथांनि गोब्राब हालोदनि थाखाय बिथांखौ उनाव गोजौ थाखोनि फाहामथायनि थाखाय आरोबाव धुबुरी मेडिकेल कलेजाव दैथायहरनाय जायो। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि लुफुंबाय थानाय 127B हादोरारि राजालामायाव डाम्पारजों गले गले जाब्रबथाय जाबोगासिनो दं होनना जायगानि सुबुंफोरा अजद दैखांदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।